Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा बे भिडिअ जाबाय जायफ्रा एसआइ टारगेट खालामगासिनो दङ नोंथांमोननि माखासे क्राइटेरिया डिटेल्सखौ लाना फैदों A to Z नोंथांमोना भिडिअ नायजोब जायफ्रानिकि इन्ट्रेस्टेड दङ एग्जाम होनो नेगासिनो दङ एसआइ कमान्डो लेभेलाव आरो यूबी पोस्टआव नोंथांमोना एवीयूबी मोननै पोस्ट मोननो थांगासिनो दङ 7 अक्ट'बराव बेनो जाबाय 5000 नि आन्डाराव नोंथांमोना एसआइ लेभेल मोनगोन गैयाब्लाबो 500 नि खाथियाव नोंथांमोना मोननै भेकेन्सि मोननो थांगासिनो दङ बेनिफ्राय मोनसे आपडेटआ बेनो जेसेबांनो आसाम पुलिसनि सायाव भिडिअ होगोन एसेबांनो एक्टिभ थागोन आरो नोंथांमोननि नाजानाया बारायबाय थागोन मानोना आसाम पुलिसनि गोबां भेकेन्सिनि नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ 7 अक्ट'बराव आरो बेनो जाबाय एवीयूबी कनस्टेबल कमान्डो बेनिफ्राय एसआइ लेभेलाव मोननो थांगासिनो दङ दा जों अफिसियेल नटिफिकेसन जोङो सिगांनिखौ नायगोन जे सेम दंना गैया एबा सोलायबाय नामा बेनो जाबाय कमान्डो लेभेल एसआइ बेनिफ्राय यूबी पोस्टआव बेनिफ्राय एवीयूबी मोननैखौबो लानानै एसआइ लेभेलाव पोस्टआ बेसेबां फैथावना बेनो जाबाय जोंहा 500 लाथ'दों दा थांनाय बाराव आसाम पुलिस एबी एसआइ कमान्डोआव जोंहा दंमोन पोस्टआ 320 दङमोन आरो बे पोस्टआ दासिमबो फिलआप जाजोबाखै बेखौ लानानैनो जोंहा दायो 500 लाथ'नो हायो मोननैबो पोस्टजों एबी आरो लोगोसे यूबी दा थांनाय बाराव बे 320आ फिलआप जायाखै कमान्डो लेभेलाव मानोना बिनि सिलेक्शन प्रसेसआ जोबोर गोरा रानिंआ अब्ला जोङो 200 देन बेनिफ्राय 320 अब्ला जोङो 500 नि खाथियाव लानो हायो जायखिजाया पोस्टआ आसाम पुलिसआव एसआइ लेभेलाव बेनिफ्राय बैसोखौ जोङो नायोबा मिनिमाम 20 इयार्स मोनदों नाथाय मेक्सिमाम जों डिटेल्सखौ नायगोन दा कमान्डो एसआइ एबीआव नोंथांमोननि बैसोआ मिनिमाम 20 आरो लोगोसे मेक्सिमाम 24 नर्मेलाव नाथाय जोंनि एसटी हिसाबै 29 इयार्ससिम नोंथांमोनाहाय इलिजिबल जायो बेखायनो 29 इयार्सनि आन्डाराव दङबा नोंथांमोना एसआइ एबी कमान्डोआवहाय नोंथांमोना टीम लिडार जाहैनो हागोन जेरावनोखि बेटेलियन कमान्डो थायो 10 फार्स्ट लेभेलनि थिग बिथांमोनखौ मेनेज खालामग्रा कमान्डार नोंथांमोना जाहैनो हागोन अके बे जाबाय नोंथांमोना एसआइ एबी कमान्डोआव बेनिफ्राय मोनसे फिक्स डेट थागोन बेखौ नोंथांमोना जेब्ला अफिसियेल नटिस मोनो नाथाय नोंथांमोना मोनजोबगोन दा बैसोखौ मिथिबाय 20 इयार्सनिफ्राय 29 इयार्ससिम आरो फरायनाया जेबो पार्सेन्ट नाङा जायखिजाया कम्पालसरि डिग्री पास खालामथारनांगोन जेबो स्ट्रिमजों खोथा गैया अके एन्ड बेनिफ्राय हाइटखौ नायोबा 160.02 हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा जाबाय 152.40 सेन्टिमिटार साइजखौ नायोबा 85 जाथारनांगोन नर्मेलाव एसटिपिआ नाथाय एसटिएचआ 80 नाथाय जोंनि एसटिपिआ 85 आरो एक्सप्लेन खालामबा जोंहा 90 सेन्टिमिटार जानांगोन आरो बे गैयाब्ला नोंथाङा अन द स्पट रिजेक्ट जागोन बिनिफ्राय नोंथांमोननि मेडिकेल टेस्टआव कनस्टेबलाव जेरै नायो जेरै नकनि बिनिफ्राय 6/9 6/6 कालार भिजन एबा नोंथांमोननि माखासे नकनि बेफोरखौ नायगोन फ्लेटफुट नायगोन जेरै दङ बेखौनो नायो जेबो बिनि अनगायै जेबो नाया जि दं बेवहाय नोंथांमोनखौहाय नायनाय जागोन कनस्टेबल लेभेलाव जेरै नायो सेमान दङ बिनिफ्राय दानिया जोंहा माखासे फट'नि सायाव दा फट'आ मोजां बेकग्राउन्डखौ नोंथांमोना होबानो जाबाय जाहाथे ब्लार जायैफोरखौ दाहो मानोना रिजेक्ट जानायनि चान्सआ थायो बिनिफ्राय नोंथांमोना आपल'डखौ जाहाथे खालामो बिनिफ्राय डकुमेन्ट्स नोंथांमोननि मा नायगोन दा फार्स्टआव एसबुकनि थाखाय एडमिट कार्ड नङाबा नोंथांमोननि एचएसएलसीआव जि बार्थडे थानाय एबा बार्थ सार्टिफिकेट बेबो जागोन बिनिफ्राय फार्स्ट सार्टिफिकेट बिनिफ्राय मार्कशीट नोंथांमोना आपल'ड खालामथारनांगोन मोननैखौबो लास्टनि एग्जाम पास जानायखौहाय डिग्रीनिखौहाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जबो नांगोन बेयाव लिरनाय दङ जाहाथे नोंथांमोना दानिफ्रायनो अनलाइन खालामना लायो अनलाइनासो सिगोन अफलाइना जाला बेखायनो अनलाइन नोंथांमोना डिजिटाइज खालामनानै लायो एन्ड बेनिफ्राय स्पर्ट्सनि दंबाथ' मोजां एन्ड बेनिफ्राय दानिया जाबाय सार्टिफिकेट बेनो जाबाय ट्राइबेल एबा कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना नांथारगोन मोनसे बाथ्रा अफलाइन जुदि दङबा सिगांनो बिनि सोलिथ'गोन दायो दा कम्पालसरि जाजोबथाराखै नाथाय मोनसे टाइमावहाय कम्पालसरि जागोन अनलाइन खालामनाया दायो जि दं बेनो सोलिथ'गासिनो दङ अफिस लेभेलावहाय दा गोबां बिजि जादों साइडआ बेखायनो अनलाइन जाजोबनाय नङा बेखायनो नोंथांमोना जेसेबांनो हायो दानिफ्रायनो खालामना ला जेब्ला अनलाइनखौ बियो अब्ला नोंथांमोना होनो हानाय बायदि बेनिफ्राय एग्जामा ओरैबायदि खनसेनो बुंखानोसै एग्जामा 100 मार्क्सनि एग्जाम जागोन 100 कुइसन थागोन 1 मोनगोन मोनसे हाबानो आरो नेगेटिभ मार्किंआ 1/2 बर'जों एग्जाम लिरनो मोनगोन आरो बे जाबाय नोंथांमोना एग्जामखौ 1:5 लांगोन माने मोनसे पस्टआव 7 फिजिकेल टेस्टआव लांगोन एसआइ लेभेलाव एबीआनो जा यूबीआनो जा बे मोननैबो सेमान थागोन एग्जामा आरो बेयाव नोंथांमोना बर'जों एग्जाम लिरनो मोनगोन 2 आवार्स नोंथांमोना टाइमखौहाय मोननो हायो दानिया रानिंआ एसआइ लेभेल एबी कमान्डोआ 4.8 खारनांगोन 20 मिनिट्सआव आरो मिनिमाम लं जाम्पआ 365 सेन्टिमिटार बारनांगोन एन्ड सिनआप दङ मिनिमाम 10 बार आरो मेक्सिमाम 14 बार नोंथांमोनाहाय अके बिनिफ्राय नोंथांमोनाहाय बेयाव माखासे डिटेल्सखौ नायबाय था सिनआप दंथारो एन्ड 100 मिटार्सबो दङ नोंथांमोना 15 सेकेन्डनि आन्डाराव कमप्लिट खालामनांगोन अब्लासो नोंथांमोना क्वालिफाइड जागोन बेनिफ्राय यूबीएसआइआव नोंथांमोननि रानिंआ 4.8 नङा बे जाबाय अनलि 1600 मिटार्स नोंथांमोना 7 मिनिटनि आन्डाराव हाबबानो जाबाय अके एन्ड बेनिफ्राय जेसेबां हायो नोंथांमोना स्पिड खालामबानो जाबाय दा सिनआप होनोबाथ' जोंहा यूबीएसआइआव सिनआप थाया नाथाय एबीआव थायो अके एबी कमान्डोआव सिनआप दङ बेखौ नोंथांमोनाहाय खालामबानो जाबाय एन्ड यूबीआव गैया
दा SIUB होनोबा 100 मार्क्सनि एग्जाम फिजिकल टेस्टआ 40 थायो बेनिफ्राय अरेलाव 5 थाबाय बेनिफ्राय NCCआव 5 थाबाय गासै ओभारअल 150 नाथाय ABSI कमान्ड'आ 200 नि सिलेक्शन प्रसेसआ दङ स' बेनिफ्राय हिनजावफोरनि SI कमान्ड'आ 2.8 खारनांगोन नोंथांमोना 19 मिनिट्सआव एन्ड लं जाम्पआ मिनिमाम 265 सेन्टिमिटार नोंथांमोना खनथाम चान्स मोनो जेसेबांनो मेक्सिमाम बारगोन बेखौनो लागोन आरो 100 मिटार्स दङ हिनजावफोरना 18 सेकेन्डनि आन्दाराव कमप्लिट खालामनांगोन दा फिजिकल टेस्ट नोंथांमोना बेयाव नुबाय बेनिफ्राय सिनआप गैया हिनजावफोरा सिनआप गैया स' बेनिफ्राय SI कमान्ड'आव साइकोमेट्रिक टेस्ट दङ 20 नि नाथाय बेवहाय अरेल थाया जास्ट साइकोमेट्रिक टेस्टआनो अरेल सिस्टेम एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना नुबाय हिनजावफ्रा 180 हौवाफ्रा 200 सिलेक्शन प्रसेस AB कमान्ड'आव स' बेनिफ्राय UB नि हाइटआ जाबाय 160 आनो दङ बे सेमानो दङ नाथाय चेस्टआ बेना चेन्ज दा चेस्ट होनोबा 80 सेन्टिमिटार जाथारनांगोन STP आव नर्मेल UB SI आवहाय एन्ड एक्सप्लेन खालामबा 85 नाथाय नोंथांमोननि कमान्ड'आव स' नोंथांमोना 90 सेन्टिमिटार एक्सप्लेन खालामबा जाहैनांगोन 85 निफ्राय स' एग्जाम प्रसेसआ सेमानो दङ नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों नाथाय फिजिकल टेस्टआ बेनिया अनलि 1600 मिटार्सल' खारनांगोन नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों नै एन्ड हिनजावफ्राबो 1600 मिटार्स खारनांगोन नाथाय हिनजावफ्रा टाइमा बारा आरो हौवाफोरना खम दा बेनोमोन नोंथांमोननि SI लेभेलनि माखासे सिलेक्शन क्राइटेरिया जे नोंथांमोना बेयाव नायनो हागोन ओभारअल जोंनि SI लेभेलाव बेसेबां सिलेक्शन प्रसेस दङ होनोबा NCCआव एक्सट्रा 5 दङ आरो अरेलाव 5 दङ स' नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों देन बेनिफ्राय दानि ओभारअल होनोबा दा 150 नि जागोन सिलेक्शन प्रसेसआ एग्जामाव 100 नि फिजिकल टेस्टआ 40 NCC 5 दङ अरेल नोंथांमोना 5 मोन्दों गासै 150 नि सिलेक्शन प्रसेसआव आरो लोगोसे कमान्ड' SI आव 200 नि जागोन दा बेनोमोन 7 अक्ट'बराव अफिसियेल लिंक एक्टिभ जागोन नोंथांमोना जेसेबांनो पस्ट मोनो एसेबांनो नोंथांमोना मिन्थिजोबसिगोन आरो जायफ्रानोखि नोंथांमोना क्राइटेरिया गोरोबबाय स' नोंथांमोना अनलाइन खालामनो हासिगोन आरो बड' इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना एप्लाइ प्रसेस भिडिअ मोननो हागोन